मुसलपुर दख'रा एबसुआ बाजदथि थान्दै जख'न्थाइ खुंफुंदों। बाक्सा जिल्लानि सदर मुसलपुर दख'रा एबसुआ बाजदथि थान्दै जख'न्थाइखौ दिनै मेहेरगोनां हाबाफारिनि गेजेरजों खुंफुंदों। थान्दै जख'न्थाइ खुंफुंनायनि हाबाफारि बायदियै फुंनि 9 रिंगायाव गौथुमारि फिरफिलाखौ बिरहोयो आफादगिरि टनि बसुमतारिया। बड'फानि मुसुखायाव आलारि बाथि फोजोङो मुसलपुर दख'रा आफादनि बारग' आफादगिरि बिरसन बसुमतारि आरो मुंख्लं खाम्फायाव बिबार बावजेनो मुसलपुर गुदि बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि उमाकान्त बसुमतारिया। बेबायदिनो 10:30 रिंगानिफ्राय थान्दै जख'न्थाइ हाबाफारि लानाय जायो। बे थान्दै जख'न्थाइखौ बेखेवना होफैयो दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो आफादगिरि उमेश दैमारि बिथाङा। लोगोसे थान्दै जख'न्थाइनि गेजेरजों बानजाय आफादनि बिसम्बिखौ बेखेवनानै होयो बाक्सा जिल्ला बर' थुनलाइ आफादनि बारग' गाहाय नेहाथारि कमल कुमार बर' बिथाङा। बे थान्दै जख'न्थाइयाव मुसलपुर दख'रानि गोबां गामि आफादनि गोबां थान्दै बिथांमोनखौ लोब लोब बाहागो लानायखौ नुनो मोननाय जायो। गिबियावनो आं बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ बावहरग्रोनाय जाबाय। दिनै नंगौ दिनै 24थि बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद आरो 52थि मुसलपुर दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि थान्दै जख'न्थाइ बेयो जोंहा दिनै साननैनि मेहेरगोनां हाबाफारिजों जों खुंफुंनो लादों। बेयाव जोङो दिनैयो सेथि सान हिसाबै मुसलपुर दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि जि थान्दै जख'न्थाइनि थान्दै मेल, बे थान्दै मेला जोंहा सोलिगासिनो दङ। बेयाव जोङो माखासे जोंनि मुसलपुर ओनसोलनि जाखिनि जों मावनो गोनां बेफोरनि सायाव जोङो दिनै सावरायदों आरो बेनि थाखाय जोङो दिनै रेजुलेसन लागोन आरो माखासे रेजुलेसन आरो एबा बिथांखिखौ जों दिनै बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जि थान्दै मेल जानो गोनां बेयाव जोङो दैथायहरनाय जागोन। नंगौ जोङो नैबे जिखिनि जोंनि फरायफुबाय लाइमोनफोरनि जि जोंनि गेजेराव फरायनायखौ नागारनानै जि बांसिन जौ लोंनाय, ड्राग्स जानाय बा बायदि निसा बुस्थुजों गफबना थानाय, बेनि अनगायैबो मबाइलाव बांसिन बिजि थानाय, बैफोरनि सायाव जोङो माबायदि जोङो बिथांखि लानानै जोङो हाबा मावनो हागोन नैबे दिनैनि जि थान्दै मेल बेनि गेजेराव जोङो दिनै सावरायनाय जादों। बेयाव जोंनि ओनसोलनि गोबां रायजो राजा बा फरायसा बिथांमोनानो जोंनि बाहागो लादों। नैबेयाव जोङो मा बिथांखि लानाय जागोन जोङो दसे उननि समावसो जोङो बेखौ फोरमायनो हागोन। नंगौ जोङो नैबे मुसलपुर ओनसोला जिहेथु बाक्सा जिल्लानिनो मोनसे हेडक्वार्टार जाहैबाय। बेयाव दिनै मुसलपुरनिल' मानसि नङा, बेयाव गोबां गुबुन गुबुन जायगानिफ्राय गोबां मानसि बा सुबुंफोरा बेयाव थाफैयो आरो बेयाव फैयो। बेयाव जों माखासे मानि जोङो जोंनि जायगानियानो जाबा गुबुन ओनसोलनिफ्राय फैनाय जि गाज्रि थासारि बेफोरखौ जोङो दिनैयो बैफोर प्रब्लेमजों जों फेस जानो गोनां जाबाय थादों मुसलपुर ओनसोल हिसाबै। बैफोरखौनो लानानै जोङो माबायदि जोङो बैफोर थासारिखौ जोङो खमायनो हागोन बा जोङो बैफोर थासारिखौ जों बोरै फोजोबस्रांनो हागोन, नैबेफोरखौ जोङो दिनै रायजो राजा बा जोंनि ओनसोलनि जि मेलेमजिबिफोरखौ लानानै नैबे थान्दै मेलनि गेजेरजों जोङो सावरायनाय जादों। बे थान्दै मेलाव जोंनि गामि ओनसोलनि गोबां रायजो राजाफोर आरो माखासे लाइमोन बिथांमोना दिनैनि जि थान्दै मेल बेयाव गोबां बाहागो लाफैदों। जोबोर गोजोननाय मोनदों। मानो होनोब्ला बिथांमोननि बाहागो लानायनि गेजेरजोंनो जोंनि जि दुलाराय बर' फरायसा आफादनि जि मावनो गोनां माखासे हाबाफारिफोर बैफोरो गोख्रों जायो आरो दिनैनि जे थान्दै मेलनि गेजेरजोंनो जोङो माखासे रेजुलेसनफोरखौ लानानै जोङो मुसलपुर दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै हाबा मावलांगोन। जों बेखौ फोरमायबाय। निस्सय बेफोरबायदिनो जोंनि जि हाबाफारि लानानै खामानि मावबोनाय, नंगौ जोंनि दख'रानि जिखिनि रायजो राजाफोर जोंनो गोबां हेफाजाब होबोदों। माब्लाबा समाव जों रांखान्थियारि बिथिङाव जोङो बिथांमोननिफ्राय मदद बियो, बै बिथिङावबो जों बिथांमोननिफ्राय मददखौ मोननो हादों। दिनैनि जि बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद आरो जोंनि मुसलपुर दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि जा थान्दै जख'न्थाइ खुंफुंनाय, बेयावबो जोंनो रायजो राजाफोरा गोबां हेफाजाब होदों आरो बेखौ लानानै जों मुसलपुर दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै जों गोजोननाय मोनदों।